ने ओभार ब्रिज खस्ट ना नै बिबो बेखौ दाननो मोनालै बे खस्ट ना नै जोङो दै सिंनि ओभार ब्रिजजों गाखोनाय नंला दायो जोङो ट्रेक्टर गाखोनानै जोङो थांसिगोन बालागारि आरो आमगुरि खासिबारि लोगोफोर नायनानै लादो लोगोफोर जों बालागारियाव दायो दङ गान्दाबिलनि खोला ओमफ्राय जोङो दायो बारसिगोन बेवहाय खोनानो मोन्दों पस्ट खुन्थिया थंसेल' होनदों दै गोलावथार माने पस्ट खुन्थिया थंसेल' होनदों दा बिथांमोना जोबोद गियो आरोना नै मस्किटो बाटाक बाइकनि I am going बिराद दुखु नांथाव आरो नै जोङो सार देरहासार मोना नै बारबाय ओरैजाय जोबोद दुखु नांथाव पस्ट खुन्थिया सेन्देल खुदलाय लायखाबाय नै लानानै जों गाखोदों दुखु दाहा लानानै जोङो थेवबो जोङो हेलिकप्टार गाखोनानै बावगारलांबाय माबायदि मोनदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय दाबो बिथांमोना बेबायदि दोगासिनो दं आरोना नै लोगोफोर नायनानै ला दा बियो मोदै होननानै बुंदों मोदैसु माने ओरै बेलथाय ओरैबो एखे हेलिकप्टार गाखोना माबायदि मोनो ब्र लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनायसै भिडिअखौहाय माने दुखु दाहा बेसेबां सहायनांगौ दुखु दाहा लानानै जों गाखोदों दुखु दाहा लानानै जोङो थेवबो जोङो हेलिकप्टार गाखोनानै बावगारलांबाय माबायदि मोनदों लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय माबा अभार ब्रिजखौ बारनानै माबायदि मोनदों दिनै मोननायालाय मोनबाय मोनग्रा बायदि माने दै सिंनि अभार ब्रिज आरोना जोङो जोबोद दुखुनांथाव गुसेब लामाजों थाबायनायनि मजायानो आलादाखा माने गेसेब लामाजों थाङोब्ला एसे गोजोननाया साबसिन मोनो फ्राय गुवार लामाजोंलाथ' सैसोनाय दा बिथां जोंना हनै सोमदोन बरगयारि बिथाङाबो थाबायगासिनो हनै नोंथांमोना नायनानै ला आं बेनावबो मिथिनानै लागोन बे औवाबारि सिङावनो आदसा बे दै सिंनि अभार ब्रिजखौ बारनानै माबायदि मोनखो नोंथां गिलु बालु हाबा बोरैबा गालेमबाथाय गैलिजोब्बाय माने जाहैगोन माने जिउआव बेबायदि अभार ब्रिजखौ थाबायनो मोनफेराखैमोन दा नुवाखैबो आरो थाबायनोबो मोनफेराखैमोन आदसा आंबोथ' थाबायनोबो मोनफेराखैमोन गाग्रोम माने आन्दाज लानानैसो बारनांगौ ओरैबायदि ओमफ्राय बे गाग्रोमनानै बाजासिमावनो मस्किट'आ जोबोद 100थासो अरनाय जाबाय आरो बेदलावबो दंबावोसोमोन ओमफ्राय बेदलावबो दङसोमोन ओमफ्राय बिनि सायाव जगबो दं आरो जग मा मोनलाय जगआ जाहैबाय माने हासेयाव रुवानाखौ जग होननानै बुङो माने हुमायाव खिनिलुबा होनदों माने सम मोननो मोजां सम थानायावनो खाबुखौ बायनानै ला होनदों आरोना लोगोफोर ओरैबायदि माने ओरैहाय नै रायजो राजा बिथांमोना नैबेवहाय प्रटेकसन गाल होनाय जादों नै आदैया हागासिनो दं ओमफ्राय आदै माब्लानिफ्राय मावनाय जाखो बेखौ दिनैनिफ्रायनो बेखौहाय ओरैहाय गाल होथेना होगोन नामा आदसा दे ओरैजायनो नायनो जोबोद गिख्रंथावना जाबाय आरोना ओरैबो नै बेयावनो ओरैहाय नै बिथांमोनाबो दोगासिनो दं बेखौ एसे प्रटेकसन होनायनि थाखायहाय ओरैनो लकेलिटि आरोना बैखौ नायहरदो हनै लोगोफोर बैखौ नायना लादो हनै जोबोद गिख्रंथाव जाबाय ओरै गामिजों सौबाय आरोना एकदम गिख्रंथाव जाबाय एकदम नोरोक बायदि खासै आरोखि जायगाया ओरैहाय नै नायनानै ला एकदम सैसोनांनाय जोबथानाय गामिनि दुखुथिया लोरबां रायजो राजाफ्रा ओरैबायदि
गोसोफोरखौनो जानो लोंनो गोजोननाय गैले आरोखि ना स' नायनानै ला ओमफ्राय बियो दा जों गोदो गोरलैयावहाय फैयोब्ला बैथिंजायमोन आरोना दैया दा ओरैहायसो दुखुनांथाव सौबाय दा बिथांमोना नैबेयावहाय मावगासिनो दं आरो ओमफ्राय नायनानै लानाय औवानि माबा बानायगासिनो दङ आदसा ओमफ्राय आदा बेखौहाय माब्लानिफ्राय खुरा बेखौहाय ओरैहाय जों दिनैसो बानायफैदों अ दिनैसो ने मैया दाख्लैनो फुदों आदसा फैबाय फैनानैहाय जों दै सिंनि अभार ब्रिजखौ गाखोनाय नंला दायो दा जोङो हेलिकप्टाराव गाखोनानै थांसिगोन आरो नै थ' लोगोफोर दानिया जोङो नैबे जायगानिफ्राय दा जोङो थांनोसै दा फंबायानो सालायगोन आरो नै आदसा नायनानै ला लोगोफोर ओरैजाय आङो लास्टआवसो गाखोनाय जागोन गियो आरोना नै जोंनि बरगयारिया जिरायनो जायगा बिथांमोना देन्जार आरोना नै दा लामाया बेफोरबायदिनोखा नै लोगोफोर नायनानै ला बेजोंनो ट्रेक्टर जाम्बाया थाङो आरो नै ट्रेक्टर जाम्बाया नै ट्रेक्टरा खारगासिनो दङ ट्रेक्टर जाम्बाया खारगासिनो आरो नैबेयावथ' फुख्रिसो आरो बेयावनो थाबसिगोन नै वाव लोगोफोर आयौ नै बेबायदि लामाजोंबो बे ट्रेक्टर गारिया थाङो आरोना नै वाव ओरै नाय नै बिथांमोना आरामल' हेलिकप्टाराव गाखोआबायदि आरो मांखोसिगोन नै लोगोफोर दुम्बा जाले दुम्बा जाले दुम्बा जाले ले